प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव 1,06,000 नखरनो हानि पाट्टा होनायजों लोगोसे बिटिआरनि गामि खना खनला गामिफोरनि हानि जेंनाखौ मावफुंनो साखाफारा जाबाय। To avail the services of Mission Baishamothi 1.0, open your web browser and navigate. बिटिआर सरकारा हानि जेंनाखौ मावफुंना होनो थाखाय मोनसे मावथांखि लानाय जाबाय आरो बेनो जाबाय मिशन बैसुमुथि 1.0। बिटिआर सरकारा बिथांखि दानानै होनाय मिशन बैसुमुथिनि गेजेरजों बिटिआरनि मोनफ्रोमबो गामि दफाफोरनि हानि जेंनाखौ मावफुंजागासिनो दं। माबा मोजां खौरां? देलाय खोन्था। अरे राजेन आदा, प्रमद बर' सरकारा सोलायनायनि बाथ्रा ओरैनो बुङाखै। आसोल सोलायनाय बेसो। नै बे मबाइलाव नाय। आरो बिटिआरनि बे मिशन बैसुमुथिखौ खना खनला रायजो राजाफोरनो मिन्थिहोनो थाखाय मोनसे शर्ट भिडिअ खालामनानै होनाय जादों। बर' रावनिफ्राय लानानैनो गुबुन गुबुन राव गासै मोन 6 रावजों मिशन बैसुमुथिनि माव बिथांखिखौ बिटिआर सरकारनिफ्राय फोसावनानै होनाय जाबाय। मख'जाथावदि गोदो बिटिआरनि गोबां रायजो राजाफोरा हानि जेंनाखौ मावनानै लानायाव जेंना नुजाथिदोंमोन आरो अफिसफोराव माखासे रां जासुला मण्डलफोरा रां लानानै खामानि मावदोंमोन। नाथाय बे बारनिफ्राय बिटिआर सरकारा बेफोरबायदि रां लानानै खामानि मावनायखौ फोजोबस्रांनोनो मिशन बैसुमुथिनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि आखायाव थानाय मबाइलनि गेजेरजोंनो baisumuthi.bodoland.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजोंनो गोरलैयै गाव गावनि हानि जेंनाखौ मावफुंना लानो हासिगोन। आरो नोंथाङा बे मिशन बैसुमुथिनि गेजेरजोंनो उनमोनगिरि एबा बिमा बिफानिफ्राय मोननाय जोनोमगिरि मोनथायनि गेजेरजों नामजारि खालामनाय, रेबथुमनाय खाख्रिनि गेजेरजों नामजारि खालामनाय, गुलाय गुजाय गैयालासे बोखावनाय, आबादारि हानिफ्राय आबादारि नङै हासिम थाखो राननाय, राननानै मोननाय हाखौ मय्यादि पाट्टासिम सोलायनाय, एकसनिया हानिफ्राय मय्यादि पाट्टासिम सोलायनाय, जायगा सुद्रायनाय, बिमुं गैयै पाट्टानि बिगोमानिफ्राय पाट्टानि मुं बोखारनाय, मुं सुद्रायनाय, बिगोमानि जानबुं नाम्बार सोसननाय, फोरमान खालामजानाय जमाबन्दीनि लिरबिदां, फोरमान खालामजानाय सिथानि लिरबिदां, हा थानायनि फोरमानलाइ, बेफोर गासैबो खामानिफोरखौ बे बारनिफ्राय नोंथांनि आखायाव थानाय एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों गाव गावनो मावनानै लानो हानाय जासिगोन। बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायो। दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बैसुमुथिखौ जि जोंनि बैसुमुथि जेंना हानि जि माखासे जेंनाखौ सुस्रांनायनि जि मोनसे अनलाइन सार्भिसेस जोङो फोसावदोंमोन, बियो अलरेडि अपारेशनेल जाबाय आरो दिनै जोङो मोन 6 गुबुन गुबुन रावाव जोङो बिनि एडखौ जोङो फोसावनाय जादों आरो लोगोसे इउज खालामनो थाखाय मोनसे मेनुवेल जोङो बानायनानै बेखौ होनाय जादों जाहाथे रायजो राजाफ्रा गावनो बेखौ सोलोंनानै गावनि जि जेंना माने बायदिसिना गोनां बेखौ गावनो सुस्रांनानै लानो हायो। गासै 13 गुबुन गुबुन सुबिदा मुं सोदांनाय, मुं सोलायनाय, हानि क्लासिफिकेशनखौ सोलायनाय, बेबायदि जमाबन्दी डाउनलड खालामनाय, बे गोबां गासै 13 गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ रायजो राजाफ्रा अनलाइन गावनो गाव डाउनलड खालामना लानो हागोन आरो दिनैनिफ्राय बे सुबिदाखौ आरोबाव मोजाङै सोलोंनो थाखाय जों बेखौ लन्च खालामनाय जादों। आं मिजिंथिदों जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बर' रावजोंनो सोलोंनानै बर' रावावनो जिहेतु जोङो बेखौ फोसावदों बेखौ एक्सेस खालामनो हागोन आरो गावबा गावनि जेंनाखौ सुस्रांना लानो हागोन। भिसिडिसि लेभेलावनो बिनि एवारनेसा जागोन। दायो जोंनि EM, MCLA, जोंनि अफिसार्सफोर गासैबो भिसिडिसि लेभेलाव थांनानै एवारनेसखौ खालामगोन जाहाथे बयबो गावबा गाव सांग्रां जानो हायो, सोलोंनो हायो आरो बयबो गावबा गावनि न'आव थानानै गावनि मबाइलजोंनो बे जेंनाफोरखौ सुस्रांना लानो हायो। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं
fun learning, different types of co-curricular activities, age-appropriate curriculum, sensory experience, बेनि अनगायैबो holistic development, safe and free learning environment, daily weekly activity record, nature corner, live CCTV security, emergency fire, safety as well medical kit, air conditioning facility. बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।